फैनो दिब्राम फैनो दिब्राम दावराव देख्रेब नार्जारिनि डिफेन बर'नि सायाव खौरां मेलनि गेजेरजों गोख्रों खेंफोरथि दा दिनै 1100 माने गामि दानख'नांगौ बिदों अबरफ्रा बे गामि दानख'ब्ला माबा थांगोन मिथिगौ आरो जोंनि बड'लेण्ड रायजोआ बोरै मावनांगौ नों अजयखौ नेथा नोङो दिहुनबाव नों न'नि खोथा बुङै बुङै नोङो रायजोखौ मिसलेट खालामगासिनो थगायगासिनो दं नोंनो बुंदोंमोन हुरागासे माखासे गामि दानख'नांगौ जाय गामिया हाबदों गामिफोरखौ दानख'नांगौ होननानै नोंनो बुंबाय जे माने हुरागासे जे माखासे गामि दानख'नांगौ नाङै गामिया हाबदों अदरकारि गामिखौ दानख'नांगौ थांबाय नों लिस्टखौ होनो हागौ नामा माबे माबे लिस्टखौ दानख'नांगौ नोंनाव लिस्ट दं नामा देखायनानै होआ मानो दा डिफेन बर' नोंहा लिस्ट दं नामा नों लिस्टखौ होनो हागोन नामा अबे गामिखौ दानख'नांगौ नोंनाव लिस्ट दं नामा देखायनो रायजो राजाफोरनो जोंबो मानिगोन नों जुदि गनायथाव लिस्टखौ होनो हायोब्ला जुक्ति दङब्ला जोंबो मानिगोन दा जोंबो मानिगोन नों जुदि गनायथाव जुदि नों जुदि लिस्ट होनो हायोब्ला जोंबो मानिगोन जुक्ति दंब्ला अबे गामिखौ दानख'नांगौ जों मानिगोन डिफेन नों मानो थगायसुला सासे एबसुनि बिबानगिरि जानानै एबसुनि बदनाम खालामनो आरो नोंलाय माथो उनाव बुंलायखो जे माने गामि दरसे दानख'हो आं होनना बुंलाय होननानै दसेयावनो मा फौ सौलाया मानसिलाय लासिंसिं नोंथ' बुंबाय नोङो एखेबारे दरसे गामि दानख'हो आङो बिटिसि दरसे गामि दानख'ब्ला आंनि गोथै साजों थांनानैसो गामि दानख'नांगौ मा होननाय जाखो बेलाय फौ सौलाया नोङो डिफेन नों मानसि थगायसुला जोंलाय नों लाजिनाय सासे एबसु नेता जानानै एबसु बदनाम खालाम नोङो जोंबो एबसु मावबोनाय गोबां बोसोर लाजिया जोंबो एबसु मावबोनाय जोङो बिराद गोबाव एबसु मावदों जोङो हाइ स्कुल बे आरम्भ खालामनानै जोङो रमान स्किलनि आन्दलनाव जों ओंखारबोदों मिडियाम अफ इन्सट्राक्सन बेयाव मिडियाम इन्ट्रडाक्सन प्राइभेट स्कुल थिसननाय जों बेयाव आन्दलन ओंखारबोदों जोङो सापरगाव थाबायनो थांदों जोङो थाबायनो थांनानै बेयाव बिराद बुजादों बेयाव डाक्टर रबिन बसुमतारी बेस्रा दिनै डक्टर जाहैबाय बेयाव फरायनानै दा बेयाव बिराद बुजादों बेखौ बाननानै लाबोदों क'क्राझारसिम नों मिथिगौ नामा बिराद आन्दलनखौ जों बेबायदि खालामबोदों डिफेन बर'आ एबसुनि दैदेनगिरि जानो समाया दावराव देख्रेब नार्जारि नोंनो बुंबाय जे माने हुरागासे जे माखासे गामि दानख'नांगौ नाङै गामिया हाबदों अदरकारि गामिखौ दानख'नांगौ थांबाय दा डिफेन बर' नोंहा लिस्ट दं नामा नों लिस्टखौ होनो हागोन नामा अबे गामिखौ दानख'नांगौ नोंनाव लिस्ट दं नामा देखायनो रायजो राजाफोरनो दा जोंबो मानिगोन नों जुदि गनायथाव जुदि नों जुदि लिस्ट होनो हायोब्ला जोंबो मानिगोन जुक्ति दंब्ला अबे गामिखौ दानख'नांगौ जों मानिगोन आरो नोंलाय माथो उनाव बुंलायखो जे माने गामि दरसे दानख'हो आं होनना बुंलाय होननानै दसेयावनो मा फौ सौलाया मानसिलाय लासिंसिं नोंथ' बुंबाय नोङो एखेबारे दरसे गामि दानख'हो आङो बिटिसि दरसे गामि दानख'ब्ला आंनि गोथै साजों थांनानैसो गामि दानख'नांगौ होनना बुंबाय मा होननाय जाखो बेलाय फौ सौलाया नोङो डिफेन नों मानसि थगायसुला जोंलाय नों लाजिनाय सासे एबसु नेता जानानै एबसु बदनाम खालाम नोङो लाजिया जोंबो एबसु मावबोनाय जोङो बिराद गोबाव एबसु मावदों जोङो हाइ स्कुल बे आरम्भ खालामनानै जोङो रमान स्किलनि आन्दलनाव जों ओंखारबोदों medium of instruction बेयाव मिडियाम इन्ट्रडाक्सन प्राइभेट स्कुल थिसननाय जों बेयाव आन्दलन ओंखारबोदों जोङो सापरगाव थाबायनो थांदों जोङो थाबायनो थांनानै बेयाव बिराद बुजादों बेयाव डाक्टर रबिन बसुमतारी बेस्रा दिनै डक्टर जाहैबाय बेयाव फरायनानै दा बेयाव बिराद बुजादों बेखौ बाननानै लाबोदों क'क्राझारसिम नों मिथिगौ नामा बिराद आन्दलनखौ जों बोरै खालामबोदों मिथिगौ नोङो बोरै जाबोदों उदयाचल आन्दलन जों खालामदों बेयावबो जों दंफायो दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि आन्दलनाथ' आं फुरा दङ एकेबारे आङो फुरा बे बड'फा उपेन्द्र ब्रह्म आन्दलनाव आं सेन्ट्रेल दंमोन बड'फाया आंजों थाफादों जाफादों जेराव थादों बियो आन्दलनखौ जोंनिफ्राय स्टार्ट खालामदों अबाव जोंहा कन्ट्रिबिउसन गैया नोङो मानो गैया जाखो जों दङ रमान स्क्रिप्टआव आं दोखो दोखो बुजादों मिथिगौ नोङो बड'लेण्ड मुभमेन्टआव बड'फा उपेन्द्र ब्रह्मनिया बड'लेण्ड मुभमेन्टआव आंहा मा कन्ट्रिबिउसन दं रायजो राजा मिथिदोंना जेल जादों खननै नों मा खनसे बुजानो पुलिसजोंलाय नों खनसे एसे जा पुलिसजों नोङो खियावबो गैया हासुदैयावबो गैया नेता बे मिसाबजों बेनो गाज्रि खोथा नङै खोथा बुंलाबायो नों नेता नामा नोङो थगायग्रानि थाखाय एकदम फयसला नोङो ट्रेक्टरनि दा माबा ड्राइभारा नोंसो एकदम जोंथ' रावनिबो पार्टिजों जेबो सोमोन्दो गैया नों ट्रेक्टरनि ड्राइभार नोङो ट्रेक्टरनि ड्राइभारखाय नोङो ट्रेक्टरनि जानाय खोथा बुंबाय थायो नोङो सरकारनि नोङो स्पक्स पार्सन जानाय बुंबाय थायो नोङो दिनै बे गामि दानख'नाय बाथ्रा बुंदों नोङो दा दाखालि बुंलायबाय नोङो मोनसे खोथा गोदानै जे बे माने गामि दानख'नायनि लिरनाया लाबोलाय सुथिया लाबोलायनो लेरफ्लादोंसो आरोखि बे अबर'खौ सन्थुस्ट खालामनो थाखाय लेरफ्लादों नों लाजिना लाजिया डिफेन बर' बिदि खोथाखौ खोनानानै जेरै बयबो लाजिजोब्बाय नोंनि माने फरायसा जायफ्रा मोजां मोजां फरायसा दङ बिसोरनो लाजिबाय आनफिट नेता होनना बुंबाय मानसिया बिदि बुङो
सोरखौ नुवाब्ला एफा गिदिर सुक्तियावनो हम मिनिस्टार लेरनाय सुक्तियाव लेरफ्लाना दोननो मा बुंखो नोङो लाजिया गैया ना दिनै नोङो बे माने सुक्तियाव जे बिराद गाज्रि जाबाय गामि दानख'नायनि सुक्ति जाबाय बेथ' बिराद गाज्रि जाबाय बे मा जाखो बियो दा दिनै 1100 माने गामि दानख'नांगौ होनना बिदों अबरफ्रा बे गामि दानख'ब्ला माबा थांगोन मिथिगौ आरो जोंनि बड'लेण्ड रायजोआ बोरै मावनांगौ नों अजय्य नेता नोङो दिहुन बर' नों नङैनि खोथा बुङै नोङो रायजोखौ मिसलेट खालामगासिनो थगायगासिनो दं नोङो सोर बुजियाखै जोंलाय बुजिजोब्बाय ना दिनै नोङो एखेबारे जोंखौसो ट्रेइटर होनना बुंदों ट्रेइटरा सोर नोंथ' दिनै जोंखौ बे माबायाव माबा भुट नुदोंनो जोङो दा बिटिआर सुक्तिनि भुटआ जोंखौ नागाराखै होसोन जाबाय भुटानो जोंखौ दानिया दा सिखार जाबाय नों होनबा नोङो बे बिटिआर एकर्डआ जे भुट जे हाबनानै दं दा सिखार जाबाय नों नंगौना बे भुटआ जोंखौल' होसोआखै बर' जाथिखौ होसोदों बे भुटआ दिनै बर' जाथिखौ अखेब जानो हादों दिनै बे भुटआ गोहो दिनैखौ अरग्लिनानै जानानै सेस खालामदों दिनै बे सेस खालामबाय बे बिटिसिनि जायगायाव 6 बिलियन पावार बे सेस खालामबाय गैला जोबसै एडमिनिस्ट्रेसना नों दिनै भुट दोनदों नों भुटखौथ' नोंसोर लगायदों नोंनो नों भागो नोंलाय नोंबो जागोन नोंबो बे भुटजों दिनै जोंखौ बुंनानै भुटनि सिमां नुदों भुटजों होसोदों होनना बुंबाय दिनै जों नंगौ जों नुदों बे भुटआ बर'खौ दिनै बुथारसिगोन बे साबधान बर'फ्रा बे भुटखौ जों ओंखारनांगौ दिनै आरो बे भुटखौ ओंखारनांगौब्ला बे डिफेन्ड बर'बादि मानसिखौ जों दिनै सिनाय लानांगौ आरो बेबायदि मानसिनि नेतृत्वखौ जों दिनै जोबदावनांगौ बे अजय्य नेता बियो दुलाराय बर' फरायसाफोरनि आफादनि बे माने नेता जानो थुमाया बे अजय्य नेता लाजिनाय गैयै मानसि बियो लाजिया नों दिनै माने एर'प्लेन गाखोगाखो नोङो बे माबानि बिटिआरनि नोङो थब्ला लानानै गिदिं नोङो माजों गिदिं नोंलाय एर'प्लेन गाखोनानै बिटिआर सुक्तिनि एकर्ड इमप्लिमेन्टेसन माबा बुङै नोङो माने स्टार हटेलाव थायै नोङो माखन थब्लाना जादों फुर्ति मोनदों नोङो दिनै जाथिया जे मा जादों बेखौ गियान हा नों निकृष्ट मानसि नोङो दा जों मुगैयो बिदि मानसिखौ दा दिनै नोंहा जुदि साहस दंब्ला बेफोर जायनाखि माबा बेफोर बुंफै नोङो अब्लानो बे बिटिआर सुक्तिया मोजां होनब्लानो जों बिटिआर सुक्तिखौ मानिना लागोन बेयाव नों आननेसासारि कन्डिसन बानायनानै नोंहा जे साहस गैया नों जे गाब्र'दों जे माने डिबेट खालामनो बुंनानै नों दिनै खारख'नो नागिरदों नोङो दिनै नोंसोर बिटिसिआव नोंसोर बिटिआरआव नोंसोरो लिरनानै गारबाय जे रायजो नांनाया जोंनो लिरनानै गारबाय कमप्रिहेनसिभ एन्ड फाइनाल सलिउसन ओमफ्राय बे माने जायनाखि आसामनि बाउन्डारि बेफोर माने व्हाइल किपिं इन्टेक्ट दा टेरिटरियेल बाउन्डारि अफ आसाम होननानै लिरनानै गारबाय बिसोरो रायजो नांनाया होनबाय दा बर'फा उपेन्द्र ब्रह्मखौनो फाननाय जायाखै नोङो बर'फा उपेन्द्र ब्रह्मनि मान सन्मान सेस नों बिनि आदर्श सेस आरो नोंनो लाजिया दिनै बर'फा बुंनो नों बर'फाखौ नुवाखैबो नोङो सिनायाबो नोङो जाफानबो मोनाखै नोङो आरो नों बे मानसिया दिनै बर'फानि बिराद मुंखै नों लाजि रोङै जों दुखु जायो बर'फानि माने नाम लायनाय गाज्रि खोथा बुंब्ला जों दुखु जायो थगाव आं जुवा बे माने माबाखौ रिप्लाय होआबा नों लाजियाखिसै नामा लाजिनानै गैयै नोङो एखे अजय्य नेता नोङो आरो दिनै नोंथ' मा बेल' नोङो 2021आव नोङो सानसुमा कंग्रेस बैसोमुथियारिजों डिबेट खालामनो नों दुथां खोथा बुंदों बिराद गिदिर खोथा बुंदोंमोन नोङो बिरादनो बे समावबो नोङो जेब्ला सानसुमा डिबेट खालामनो हागौ बे नों सब फासयबाय नों माबायदि नेचारनि मानसि नोङो मा नेचारनि नेता नोङो थगायसुला नेता नोङो ना साहस गैया ना स्टाडि गैया ओरै बुंलाबायदों नोङो दा दिनै बुंना हो नोङो दिनै बुंना हो जे जों बुंनाय बायदि दिनै बे थिथा जायनाखि कन्डिसन होदों बे डिबेट जाब्लानो गासिबो ओंखारखाजोबो डिबेटआव फैदों डिबेटआव फैनानै जों रिप्लाय होगोन आरो जों रिप्लायाव जेनोब्ला जों नोंनि जायनाखि जुक्ति जों मानिजोबगोन गासिबो जों मानिजोबगोन अब्लानो जोंबो बुंफागोन जे बे माने पियार होनायाव उद्ध जानांगौ होनब्ला जों बुंफागोन ओमफ्राय बे माबाखौ बिटिआर सुक्तिखौ नंगौ मोजां होननानै जों बुंफागोन फै नोङो डिबेटआव जों बेखौ दाबो खावलायो गोजोन्थों बर'नि गिबिसिन आबुं बर' सावथुन आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां आंनि सिमां गावबा गावनि आंलाय आंनिसो सानदोंमोन आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्शना आलायारन सावथुनखौ बाङाय बेसेनाव रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों।
दोंसे मेथाइ जिउनि लिरनाय खन्थाइ फैगौ 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव सिगाङाव लानाय बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव आलायारन सावथुनखौ लांनानै रायजो राजाफोरनो दिन्थिनो हागोन। सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। कुन्जेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय, नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय। हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै। बेनिखायनो दासिमबो जुदि नोंथांमोनहा आलायारन सावथुनखौ नुवाखैब्ला थाबैनो जगाजग खालामदो आरो बाङाय बेसेनावनो लांनानै आलायारन सावथुनखौ नायनो गोसो जानानै थानाय रायजो राजाफोरनो दिन्थिहैदो। नों खालि आंनो 500 रांल' हर, हाया फाक्का। नोंथांमोना आलायारन सावथुनखौ सिगांनि बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव लांनो थाखाय 8453766183 9678616741 आरो 7896298145 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।